हेलो लोगोफोर बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ। फाइनालि DHS आ गोदान नटिस पाब्लिश खालामदों आरो बे नटिसआ सोरनि थाखाय फैदों जों गासैखौबो नायगोन। लेटेस्ट नटिस बियो 23 फेब्रुवारिनि आपडेट एबा दिनैनिफ्राय होदों आरो दा लास्ट डेटआथ' थाखाबाय नोंथांमोना मिथिखादों बेनो जाबाय 28 फेब्रुवारिसिम। जाय नोंथांमोना दासिमबो एप्लाइ खालामाखै स' नोंथांमोना खालामना लादो आरो लोगोसे फरगट पासवर्ड नोंथांमोना बोरै रिकभारि खालामनो हायो जेब्ला एडमिट डाउनलड खालामगोन ना अब्ला लगइन खालामनानैसो एडमिटखौ डाउनलड खालामनांगौ नालाय मानोना कम्बाइन एग्जाम जागोन बा नोंथांमोना कमन एग्जाम होनो मोनगोन हेल्थआवबो आसाम पुलिसनि बायदि। दा बेयाव जों बोरै एडमिट डाउनलड खालामनांगौ बेनिफ्राय जोंहा बे नटिसआ मानि थाखाय फैदों आं नोंथांमोननो फारि गासिनो दङ। दा लोगोफोर बाथ्राया बेल' जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेबादि जबनि आपडेट मोननो। दा जोङो हेल्थ डिपार्टमेन्टनि अफिसियेल हम पेजाव फैखाबाय। बेयाव फैनाय लोगो जोंहा लेटेस्ट आपडेट नायनांगौ गाहायाव फैनानै आरो लोगोफोर बेयावनो माखासे नटिस पाब्लिश खालामदों बेनो जाबाय गोदानै फैनाय नटिस आरो बे नटिसआ सोरनि थाखाय फैदों जों क्लिक खालामबाय आरो जों भिउ खालामनाय लोगो जों डिटेल्सखौ नायनोसै। जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लास्टआव लाइक खालामनो दाबावथार आरो बे नटिसआव थुनाय लोगोनो जोंहा दानिया फैनायसै मा लिरदों बे नटिसआ। दा बे नटिसआ आं नोंथांमोननि गिबियावनो खिथाखानोसै जायफ्रा ग्रेड 3 एप्लाइ खालामदों टेक्निकेल नन टेक्निकेल आरो ग्रेड 4 आव बे जाबाय PWD केन्डिडेट्स एबा केन्डिडेट्स अफ पार्सन विथ डिसेबिलिटिस जायफ्रा दिव्यां एबा नोंथांमोना मिथिखायो जे डिसेबिलिटि होनाय लोगो स' नोंथांमोना मा खालामनांगौनो एडिशनेल नोंथांमोना आपडेट खालामनांगौ जाहैदों माखासे नोंथांमोना आरोबाव इनफरमेसन एबा नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ सोबावनांगौ जाहैदों बेखायनो बुंदों लगइन खालामनानै स' नोंथांमोना बे 28 फेब्रुवारि एबा लास्ट डेट जोबनायनि सिगांनो लगइन खालामनानै माखासे आपडेट खालामनांगौनो बेखायनो थाबैनो खालामना लादो। जायफ्रा फिजिकेलि डिसेबिलिटिस पार्सनफोर नोंथांमोनाहाय थाबैनो लगइन खालामनानै बायदिसिना आपडेट खालामना लादो नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ होबावनांगौ होनना बुंदों आरो दा बेखौनो जायफ्रा फरगट पासवर्ड नोंथांमोना रोङाखै एबा नोंथांमोना पासवर्ड बावबायब्ला मा खालामनांगौ बेखौबो नोंथांमोना फारि दिन्थिगासिनो दङ बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां आरो बेयाव लोगोफोर जायफ्रा नोंथांमोना जेनेरेल केन्डिडेट एबा नोंथांमोना डिसेबिलिटि नङा अब्ला जेबो खामानि मावनाङा दाखालि एप्लाइ खालामनायानो जाबाय। बेनिफ्राय फाइनाल साबमिट खालामनो हायाखै होननानै कमेन्ट्स खालामदोंमोन स' नोंथांमोना पस्ट सेलेक्ट खालामनाय एसे प्रब्लेम जादों हिन्जावनिखौ खालामफ्लांदों एबा हौवानिखौ खालामफ्लांदों बेखायनो साबमिट जायाखै थ' बेखौ मोजाङै नायनानै थ' साबमिट खालामबानो जाबाय अब्लानो जाहैगोन आरो बेनिफ्राय क्लास 8 पास डिटेल्स गैयाबा 10 पासनिखौ होजागोन जायफ्रा 10 पाससिमल' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाखागोन ग्रेड 4 आव उनावहाय भेरिफिकेसन जागोन। दा बेनिफ्राय जोङो नैबे अल्टारनेटिभ मोनसे लिंक दङ बेयाव थुनाय लोगोनो जोंहा बेनिफ्रायनो एप्लाइखौ खालामनो हासिगोन थ' बेखायनो सेकेन्डनि लिंकआव थुनानै दा जों बेबादि प्रसेसआव फैगोन बेनिफ्राय क्लिक खालामबावनांगोन मोनसे क्लिक हियाराव आरो रिटार्न जानो थाखाय अके बिगोन अके थुनाय लोगोनो बेबादि फर्मआ फैगोन। दा नोंथांमोना बे निउआव थुनाय लोगोनो गोदान एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय बेयाव लास्ट डेटखौ दासिमबो आपडेट खालामाखै जे 18 ल' होदों नाथाय 28 सिम थांबाय। दा नोंथांमोना 28 सिम एप्लाइ खालामनो हागोन फेब्रुवारि बारा गोबाव गैला सानबाल'सै दा फट'फोरखौ गोरोबहोनानै एप्लाइखौ खालामबानो जाबाय अब्लानो फाइनाल साबमिटआ जागोन। थ' बिनिफ्राय जों नेक्स्ट थांनानै दानिया जायफ्रा फरगट पासवर्ड नोंथांमोना आन्दायगासिनो दङ बा नोंथांमोना पासवर्डखौ बावबाय अब्ला मा खालामनांगौनो स' नोंथांमोना रिकभारि खालामनानै लानो हायो आरो जेब्ला नोंथांमोना खालामगोन लगइनआव थुगोन बे लगइनआव थुनाय लोगोनो बिगोन एप्लिकेसन नाम्बार बेनिफ्राय पासवर्ड नोंथांमोना दङब्ला लगइन खालामनानै हागोन आरो एडमिट डाउनलड खालामनानै आरो बावबायब्ला थ' नोंथांमोना बे फरगट पासवर्डआव थुनाय लोगोनो जोंहा चेन्ज खालामनानै एबा रिकभारि खालामनानै लानो हानायनि अपसना फैयो। दा बेखायनो मबाइल नाम्बार बेनिफ्राय बार्थडेखौ होनानै रिट्राइ पासवर्ड खालामनो हायो बा नोंथांमोना गोदानै क्रिएट खालामनानै लानो हागोन जेबो जिंगासिनो गैया आरो एडमिट डाउनलड खालामबा नोंथांमोना बेबायदि प्रसेसआव फैनानैसो एडमिटखौ डाउनलड खालामनांगोन जेब्ला एग्जामा जागोन। दा एग्जामा माब्ला जागोन गोबां कमेन्ट्स खालामदों दा सोंदों एग्जामा लोगोफोर मार्चआवनो जानायनि चान्स थागोन बा नोंथांमोना बैसागुनि सिगांनो एग्जामखौ होनो मोननो हागौ आरो जेब्ला एडमिट फैगोन अब्ला नोंथांमोननो जों थाबैनो आपडेटखौ होगोन बेखायनो चेनेलाव भिजिट खालामबाय थाबानो जाबाय। दा बेखिनिसिम लोगोफोर लेटेस्ट आपडेट फैयोबा नोंथांमोना थाबैनो होनायखौ जागोन।